Hello लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थिना नोंथांमोना गोसोब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन। बे हिन्जावसा गथ'आ सुजातानि गिबिसिन फिसाजो। बे गथ'साया मोनसे गिदिर बेरामाव गोग्लैनानै दङ। बे गथ'साखौ खेबनै अपारेशन खालामबाय, नाथाय बिनि हालोदा दासिमबो मोजाङाव फैयाखै। बे गथ'साया ओंखामबो जानो हाया आरो मोजाङै हासुनोबो हाया। बेनि थाखायनो बिनि देहाया रानलांदों। बिथांमोना बे हिन्जावसा गथ'खौ फाहामनो थाखाय गोबां नाजादोंमोन, नाथाय सासेखौ फाहामनो नाजानायावनो राङा जोबलांजोबदोंमोन आरो फेसबुकनि गेजेरजों डनेसन एसे एनै रां बिहरनायाव माखासे मानसिफोरा बिथांमोननो मिनिनाय इम'जि हरदोंमोन। आंबो बिथांमोनखौसो बुंनो सानो जाय मिनिनाय इम'जि हरदों। गुबुननि दुखु जारलाखौ नुखानानैबो बेफोरबायदि मिनिनाय इम'जि हरनाया मोजां नङा। कमेन्टआवबो बेबायदि हरनो नाङा। नोंथांमोना कमेन्टआवसो मोजां कमेन्ट खालामनांगौ। लोगोफोर, आं बेखिनिखौ बुंनानैनो दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।